जोंनि बिटिसिआव स्ट्रं पलिटिक्स पार्टी होनोब्ला बिपिएफनि अनगा गुबुन मोनबो पलिटिक्स पार्टीयानो स्ट्रं नङा। जेराव जोंनि हाग्रामा महिला साननि दैदेननाय बिपिएफ पार्टीयानो जोंनि बिटिसिआव स्ट्रं। थिग बेबायदिनो जोंनि उदालगुरिनि उन्दैनिफ्राय लानानै साफ्रोम रायजो राजाफ्रानो स्ट्रं। बेवहाय जों स्ट्रं रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफ पार्टीयाव लैहोर लैहोर लोब लोब रायजो राजाफ्रा खौसे जानानै नांगोलनि सावगारियाव भट थुनो होननानै ओंखारबोदों। जे जों नुनो मोन्दों जोंनि बिटिसिआव स्ट्रं पलिटिक्स पार्टी होनोब्ला बिपिएफनि अनगा गुबुन पलिटिक्स पार्टीया स्ट्रं नङा। जायनि जाहोनाव दिनैहाय जों साफ्रोम रायजो राजाफ्रानो हाग्रामा महिला साननि दैदेननाय बिपिएफ पार्टीनो भट होनो होननानै ओंखारबोदों। फारसेथिं जोंनि उदालगुरिनिफ्राय रिहन दैमारि सारखौ गोजौ फारसे दैथायहरनो आरो लोगोसे नांगोलनि सावगारियावनो भट होनानै देरहासार खालामनो होननानै जोंनि साफ्रोम रायजो राजाफ्रानो ओंखारबोदों। स' बेवहाय आं रायजो राजाफोर नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना जुदि गोनो गोथो जादोंब्ला नोंथांमोना गाबोननि अखानायै नोंथांमोना मेगन मेसेबनानै नांगोलनि सावगारियाव भटखौ होनानै रिहन दैमारि सारखौ देरहासार खालामगोन। लोगोसे जोंनि बिटिसिआव हाग्रामा महिला सानखौ गोहोनिफ्राय गोहो गोरासिन खालामगोन होननानै आं सानो। स' रायजोफोर नोंथांमोना मा सानो बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो।